नोंसोर सानैजों साफोरनि मोजां मोनलायनायाव सोर हेंथा होगोन? इंस्पेक्टर साहब, आं जेब्लाबो बेखौ गनाय हानाय नङा। ओइ इन्सपेक्टर साहब, आं जेब्लाबो गनायनो हानाय नङा। नोंसोर मा बुजिनो? फरायनाय बैसोआव बयबो मोजां मोनलाय गोसोथोनाया थाखायो। बिनिखायनो नोंथांमोनहा बुजिनो नाजा। मोजां मोननाय गोसोथोनायाव रावबो धोन दौलत धोनि गोरिब सिनाया। मिथिबाय? नोंथाङा सानदों नामा गासिबो धोन दौलतखौ थैनायाव थांबा लांफागोन? बेफोर गासिबो फिसाफोरनावनो थालांजोबगोन। इंस्पेक्टर, नों आंखौ बुजायनो दासा, मिथिबाय? हा! बुं फिसाफोर, नोंसोर मोजां मोनलायनायखौ बेबायदिनो थानो ना बिनि सिगां फरायनायफोरखौ फोजोबनो? जागोन सार। आरो नोंहालाय? जेबो हेंथा गैयाबा गनायगोन सार। आरो नोंहा? बैजत ननसेन्स टक। ओंखार, माबोरै ओंखार? थौ, माबोरै थौ? थौ, माबोरै थौ? बैजत, थौ, माबोरै थौ? थौ, था नोङो, मान सनमान जाजोबदों नोङो। आं नोंखौ माब्रै लोगो मोनबावनो फोथाय। आं नोंखौ माब्रै नागारनो हाबावनो फोथाय। महाजन बाबु। इंस्पेक्टर बाबु, आं नोंथांनो लाख लाख थाखाखौ लुफावना होनो हागौ, नाथाय बिनि सिगां आंनि खावलायनायखौ नोङो मावग्रोनांगौ। बै सेंग्राखौ मार्डार खालामबासो आंनि साननाया गासिबो साक्सेस जागोन। गासिबो अके जाजोबगोन महाजन बाबु, नोंहा जेबो सिन्था खालामनाङा। जागोनथ'। ओके ओके, थेंक इउ। ओके। आसा महाजन दोनबाय। सनालि, बै मनिया लाबोलाय। र' आं लायनि। न' मनाया। आं हाथायाव थांसै, नों दा थाबैनो सोरांबारां ओंखामखौ संनानै दोनबानो जाबाय। जागोन दे। मा नांगौ नों दा बुंहरखाजोबदो। संख्रि हालदै मस्ला गैयामोन। जागोन दे।
गोरान ना गिसि जाखो? गोरानफ्रालाय माजोन? बेसेबांथो होनखो दामखौ फंबाय? बारा नङा 150। जोंगोन ना जोङा जाखोब्रा बेलाय बनालाय? जोङो माजोन। आंनि न'खौ नुहैगोन दा नों फंबाय? बबेथिं? नैबे टाउननि LP स्कुलनि सोनाबनि न'आनो आंनि फंबाय। फैसाखौ लांफाखादो। ओइ फाफि सुनि आंनि फिसाखौ लानानै अफाय गोदाव सोराव दङै नोंलाय? हा अबहाय दं नोङो? सुनि लाजिनो रोङै फाग्ला गोनां मोनजा रोङै फिसा नोंखौ नै होनोसै आं थै नों फाफि थौ गारिया माबार सलाय सनालि नै मा लाबोदों आं नायफैनायसाय फोथाय नों नाथाय बे फोथाया मानि थाखाय? सनालि जेनिखि जाया मानो नों बेखौ लांग्रोदोल' ना बेफोर मानि थाखाय? सनालि फोथाया आंनि नोंनि जोंनि अनलायनाय गोजा गाबनि नेरसोन नंगौ सनालि बे आंनि जिउनि जारिमिनाव मोननो गोनां मोनसे जाथायनि नेरसोन थोदो फोथाय दसे न' सिङाव रेस्ट लाहैदो नों साजायाव अबाव खारलांखो? दासो मोनदों दासो बुजिदों जौआ लोंदो दाना गवा गवा दै बायदि साला ननसेन्स बाथ्राखौ मोजां सालायफुदों बुं गोदोना सेथे जागोन नोङो नोंनि थाखायनो बेबायदि घटनाया जादों फिसाया अबाव थांदों मा खालामहैदों बेखौ जोथोन लानांगौआ सोर नों ना आं आंखौ बुनो आंखौ बुथारनो खर' दंना गैला नोंहालाय जौ लोंनानै दावराव खालायबाय थानो
खर' माथायाव दासो नांदों नोंना ओइ साला बुरबक नोंखौ दानो होगोन आं बांद्रायखौ दासारबाय दा नोङो आंखौ नोंसाजों थाखाय खर' बाहायदों सानदों नामा नोंनो गासिबो नोंनि दसावनो बेबायदि जाजोबदों फिसाजोखौ बेबायदि लाय होनाया नोंनो आंनो गासिबो बिमाखौ दाय खालाय होमबासो जायो दा नोंहा नोंखौ होथानायसो नामाब्रा आंलाय हा नै दानो दे हो बुनो मोनबासो गोसोआ मोजां जागोन नोंहा सब्ब जाथारदों बियो सानफ्रामबो फिसाजोनि थाखाय खरा गाज्रि जाफ्लादों नोंहा न'आवनो सुख गोजोन गैला सानफ्रामबो बिदिनो थां नोंसोर थां गाव गाव जायगायाव थाय दा होगोनसो आं बेखौ बांद्राय जाबाय सनालि आं ओंखारलांसै जागोन फोथाय नों दा थाब सङै खावै दोनबानो जाबाय सोरां बारां थाब फैबानो जाबाय दे जागोन दे थाथ'दो होमबा दे बेखौनो लानोसै ओइ रिक्सा बास स्टेन्डसिम थांगोन ना अबाव थांनो बास स्टेन्ड औ गाखोदो बास स्टेन्डसिमल' दा बेसेबां जाखो रिक्सा भाराया 10 रांल' नोंथां बांद्राय नङा 10 थाखा नोंथांखौ आं सिनायनाय मोन्दों नोंथाङा गोदो बिजनि कलेजाव फरायनाय नङामोन होनबा नोंथांमोना सोर जाखोमोनलाय आं हमनो नायासै नोंसोरखौ नोंथां आं बङाइगाव रलिं मिलनि नंगौ ना नोंथां माब्लाबा रायज्लाय जासिगोन नामा आंनाबो समा थोआ जाबाय थाथ'दो नोंथां दे नोंथां थांदो जिवा गाब्रबाय दुखुनि हाखरा आंनि जोनोमा गबनांबाय दुखुनि लैथोआ
साननायखौ आं बावगारनानै सहायनांबाय आं जिउआव हाजासे दुखु दाहा आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखराव इसोरनि सोरजिनायाव जौसिनांबाय आं हाजासे खैदां खैफोद अनलायनाय गैयै मुलुग संसाराव सैनांबाय आं जिउआव हाजासे दुखुनि जलंगा गोजोननि बुब्लिखौ आं नागिरै नागिरै मोनफैबाय आं दिनै दुखुनि फोथाराव आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखराव साननानै बैथा गैयै जारिमिन जिउआ गेलेनांबाय दिनै हाजासे दुखुनि भावथिना अनज्लायनायनि दिङाखौ आं जावलाङै जावलाङै मोनहैबाय आं रुगुं गैयै लैथोआव आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखराव ओइ गारि स्टप सोर नोंसोरलाय फाल्थु फाल्थु ओइ बाथ्राखौ मोजां बुंबा बुं दरा खुलि होनदों आइदैलै ओइ बेगा हर माबार हगार माबा जालादों ओइ